ওই পঞ্চায়েত পরিচালনা করার জন্য আমরা সিদ্ধান্ত নিই। হামবাই আং তিনি বেলেগে তংথকজাক তিনি নাइन हाल आश्रामबारि टिडिएडिसि कन्स्टिट्युएन्सिनि आश्रामबारि विलेज कमिटिनि 169 फेमिलिनि 516 भोटार बीजेपी 23 CPIM पार्टी आखारै सिनि तिप्रामथ फाइसब पाइका आं तिनि बाइथां बबाग्रानि खरकसा सेंक्रा गुंगै ते मो 9 हाल आश्रामबारिनि MDC गुंगै आं तिन ब्रनो लामसगो बेलेगे हामबाय आं তিনি ব্রংন মানে বেলাকে খাতুন খাজা তাম নিগে থানাই যে সিনি টিডিএডিসিনি ইলেকশন ম বিসিও খুব কম ভোট মাখা তিপ্রামথা তিনি নিয়াগুলো তিনি যে ফ্যামিলি ফাইকা নি ফ্যামিলি ইয়াগুলো ফাইনাই ভিলেজ কমিটিনি যে ইলেকশন जों खाखायो म आश्रामबारि बिसिओ जों आनकन्टेस्टन जों कप्लायनाय हिनै तिनि आं खाखायो आबन बागै जे फाइनाय रंनो बेलाय हामबाय मारिखा म जर तंसानि न बरक याप्रि सेमानि बागै बरक बुजिखा बरक बाय कक साइ साइमाखा बीजेपी पार्टी खाइबो बरक सावो कोनो लाभ करिखा CPIM हाइ पार्टी खाइबो कोनो लाभ करिखा कारण हंकाय 2021 बो म आश्रामबारि हालिओ तिप्रामथा कप्लायंगो 2023 बो तिप्रामथा कप्लायंगो हाय न हाय 2026 बो तिप्रामथानो कप्लायंखा आमो हिनै बरक बुजिखा जे जों बीजेपी CPIM पार्टी दंगै कोनो लाभ करिखा हिनै सावो आबन बागै बरक तिनि सिनि बबाग्रानि थानसानि मारिओ ते तिप्रामथरा बदल फाइहा पाइका आबन बागै बेलायखे हामबाय मारिओ बेलायखे लामसगो तिप्रामथनि पक्ष थेके तिप्रामथनि इंगै ते आं साकबाय थानि इंगै जे फाइने रंनो आं बेलायखे हामजागै बनो लामसगो गायते आनि लगी तंगो सिनि खवाय जुनाल डेभलपमेन्ट कमिटिनि चेयारमेन सिनि बरम गनां आता बिसु सिनि खवाय TWF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सिनि बरम गनां जों मैडम बिनामाला ते सिनि म आमसायो जे तिनिनि जे जॉइनिंग सभा जे खलायजांमनि आबो के भैया सिनि बरम गनां सिनि मामा अजित बिनि तुइदुलमानि बिसिंतुइनो तिनि म जॉइनिंग सभांखा आबन बगै बनबो बेलायखे हामबाय मारिओ ते आबनो साना मुसुंगो ताबुगो जे टिडिएडिसि एरिया ओ तंगै जे कुबुनि पार्टी बदल खाइ तंनाय रक आं बं थानि कन्यानि मुसुंगो नरक साइमानो सिनि टिडिएडिसि एरिया ओ जों तामनि बागै फाइट खालायलाय तं तामनि बागै चबा खालायलाय तं आबो ओ चबानि खरां तिसाइ माने एकमात्र फां गाय तिप्रामथा बदलनो नेशनल पार्टी हाइ पार्टी ओ तंगै जों कुन दिनो सिनि एडिसि एरिया डेभलपमेन्ट खायनान बागै जों कक साइमिया आबन बागै ताक बसिनि थानसान मारिओ फायाखो सिनि तिप्रामथा बदल फायाखो आं बंनो कन्यानि मुसुंगो जरा ताक बुतंखो फाइदि जों पालबाग साखाय सिनि एडिसि एरियानि जे मानथाय जे सिनि तिप्रासानि मानथाय आबनो पालखाय सालायै दाक्तिनो तुबलायनाय नै आं कक साननि मुसुंगो आसुक साइनो जतन हामबाय खुलुमबाय।